Konai logofer bयनिसिमबो नै जोङो दा थांगासिनो दङ आमथिखायाव मिस्टार ग्रेजुनि प्रिमियार शो दङ आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना जों भिडिअखौ जोबोद नायबानो जाबाय ओमफ्राय नै माहिरा ओरैबायदि सुन्दुरै नुदों अ माय गड बुंनो नाङा आरोना ओमफ्राय माने लामाया ओरैबायदि गाज्रि आमथिखानि लामाया ओरैबायदि गाज्रि ना माने बुंनो नाङा एसे दख'ना फाहामबाय माने गारियाव गाखोनानै एसे माने हिजु हिजा जाबोदोंमोन नालाय बेखौ एसे फाहामबाय ओमफ्राय नै आंखौबो नायदो एसे जोहोलि नुदोंना कमेन्ट खालाम आंखौ मोजां नुदोंना नुवाखै माहिरानो आंखौ मेकआप खालामदों ओमफ्राय आंखौबो बिनो डिजाइन खालामदों ओमफ्राय नायदो माबायदि लुक नुदों आंखौहाय मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय स' बिदिबा आंनि भिडिअखौ जास्ट नायबानो जाबाय Karena kayak pedang ibu dengan siapa? साबायखर थाबाय बिथांमोननिसिम जोंनि बिएम प्रडाक्सनिफ्राय बरायनायखौ नाजावनायनि थाखाय जोङो दानिया दंबावो साथामसो दंबावो प्रडाक्सनिफ्राय बरायनायखौ नाजावनायनि थाखाय साबायखर जासिबाय सुथुलायोब्रा मोनसे खोथाया जाहैबाय रायजोफोर दसेल' बुंसिगोन गोजोन्थों रायजोफोर बाय नायखांबाय जों दा थांनोसै लाइट गैया बारा खामानि गाज्रि जाजोब्बाय आंना नै गैलाना जोङो ओमफ्राय आं बारा ब्लग बानायासै एकदम बरिं मोनजोबखाबाय आरो सिमा जोबनानै ओंखारबाय मेकआपफ्राबो बारा मोजां जायासै गोलोमनानै स' नोंथांमोनाबो नायदो मिस्टार ग्रेजुवेटखौ जोंथ' नायनाया मोजां मोनबाय गाव एक्टिं खालामनानै आरो आङो बारा गैयाबाबो आङो जाखिनि रल मोनदोंमोन बेवहाय आं गावखौनो मोजां मोनदों आरो आंखौ स्टार्टिङावनो नुगोन ओमफ्रायो एसे नायनो हागोन आरो जोंनि फिल्मखौ माबायदि जादों ओमफ्रायो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो जोंनियाव आंनि इन्सटाग्रामावबो कमेन्ट खालामो ओमफ्राय माबायदि नुदों आंनि हेशटेगखौ आङो मोसायो ब्लगखौ आं बारा लाबाय थायाखिसै माने एसे दा टाइम जाबाय थिनथा जाबाय गोजान लामा दा लामाया ओरैल' खानाय देलायनायानो मोनफायबो थायो मोसानायाबा मा जादों मोजां जायासै जोंनि दे माने सरि आरो बयनिसिमबो माने मोसानाया बारा मोजां जायासै दामखौ जोङो सानसे माने फैनाय समावसो जोङो खालामब्रबना फैदों आरोना ओमफ्राय मोसानायावबो माबा खानायाव बुना होबावबाय इन्टारेस्ट ना जोंखौथ' हौवा होननानै सिनायखायो एक्सुवेलि जोंबो सिनायजायो बेखायनो बांसिन मोसानो मोनदों आरो खानाय लाबा आंखौ बानजाय होनना सिनायानो बांसिनानो आंनि खानाय गुनाय होनायनि थाखाय थिंखु आरो बहुत खोनादों दिल्स